खुलुमबाय लोगोफोर निजिनि बिदाया निजिनि हिनजावखौ निजिनिनो फंबायजों जुलि होबाय। मैयानि जाथाय नोंथांमोना फोथायनाय नङा आंनि बाथ्राखौ, मानोना आं गोबां सिगांबो बेफोरबायदि भिडिअ हगारनायाव नोंथांमोनानो गोबाङानो आंनो कमेन्ट्स हरोमोन जे जाल्ला माल्ला मानो नङा गारा बेफोर बाथ्राखौ मानो भिडिअ बानायनानै हगारलाबायो। आरो बेनि थाखाय नोंथांमोननि थाखाय आङो एकदम फुल प्रुफ लानानै बे भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां माबोरै बे जाथाया जालांदो आरो गासैबो न'खरनि बिमा बिफा गावनि बिदाया निजेनो निजिनि हिनजावखौ निजिनि फंबायजों जुलि होखो, माबोरै होखो गासैखौबो मिथिगोन। बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था। थांनाय बोसोर 26 मे 2023 आव बे हाबाया जादोंमोन सिमा होननाय सासे सिख्लाजों, आरो हौवानि मुङा जाबाय बाहादुर गौतम। बिथांमोननि टाइटेला गौतममोन आरो बिफानि मुङा जाबाय शिरमणि गौतम। बिसा बै हाबा जानायनि मास मोननैसो उनावनो माने न'खराव मिथिनो मोनो जे बै हिनजावा गावनिनो हौवानि फंबायजों अर्थात बिबोनांजों माने लेनदेन दङ होननानै, रिलेसन दङ होननानै। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै बिसा न'खरा दावराव दावसि खालामालासिनो बै फिसाला उन्दैखौ मोजाङैनो बुजायो गासैबो जनानै जे बेफोरबायदि खामानिया मोजां नङा, बेफोरबायदि माने हामा बेफोरखौ माबानो। आरो बिदि बुंनायाव प्राय 20 दिनसे बा मास मोनसे नोंथांमोना हमनानै ला, मास मोनसे बिसानि माने सान्ति थादोंमोन बै न'खरा। नाथाय जेब्लानो माने थर मोनो जे बै हिनजावा प्रेगनेन्ट जाबाय होननानै, आरो बिबो फंबायजोंसो, अब्लानो बिसानि न'आव एसे दावराव दावसि जायो। आरो बिदाया डाइरेक्ट माने माना खालामो जे आंनो आरो बे हिनजावखौ नांला होननानै। आरो नांला होननानै बियो होखारना हराखै बा बुनानै बिखौ दिहुननाबो हराखै, जेबो बेफोरबायदि जायाखै। बै हौवाया निजिनि हौवाया बेखौ बुजायनानै बुङो, जायखिजाया नोङो जुदि बेखौनो मोजां मोनमारोबा आरो बेजोंनो जुदि नोङो संसार जानो लुगैमारदोंबा नोङो बेजोंनो जुलि जा। आरो बे बाथ्राखौ गासै न'नि मानसिया रायज्लायलायनानै मैयासो 1 आगस्टआव बिथांमोना कर्टआव थाङो। फार्स्टआव कर्ट मेरेज खालामो आरो खालामखांनानै गावसोरनिनो खाथिनि गंसे मन्दिराव थांनानै न'खरैनो आरो जि आलासि उलासि दङ खाथि खालानि मानसिफोरबो सानैसो लिंनानै बैसोर सानैखौ बै मन्दिराव हाबा होयो। आरो बे जाथाया इउपिनि जौनपुर होननाय थाइसे जायगानि, नोंथांमोना नेटआव सार्च खालामबाबो मोनगोन। बे जायगायाव जेब्ला बे बाथ्राखौ मिथिदो, गासै डिस्ट्रिक्टनि मानसियानो मिथिजोबदो। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै गोबाङानो निजिनि कमेन्ट्सखौथ' नोंथांमोना मिथिगौ, जायबो सोरबा मोजां होनगोन सोरबा गाज्रि होनगोन, बिदिनो गोबां कमेन्ट्स खालामदो। आरो माने गासैबो मिथिजोबदो। बिसा दा माने मिथिरोङै मानसियानो गैया बिसानि न'खरनि बाथ्राखौ। आरो दा बै मन्दिराव बेनोसै जे बिमा बिफाया बिसोर सानैखौ मोजाङै संसार जालांथों होननानै आशीर्बादबो होयो। लोगोसे मास मोनब्रै बेयो प्रेगनेन्टबो जानानै दङ। आरो बेजोंनो निजिनि फंबायजोंनो निजिनि हिनजावखौ हाबा हरनाय जादों। आरो बे बाथ्राया नोंथांमोनाबो खोनानानै हयथ' आसरित मोनदों, बेफोरबायदि जेब्लाबो जानो हाया। आरो बिनि थाखायनो आं नोंथांमोननो प्रुफखौ सिगांनो खोन्थिखादो, निउसाव माबोरै होदो, ससियेल मिडियायाव माबोरै बे माने दावराव जागासिनो दङ। बे बाथ्रानि दावराव माने जेबो गाज्रि दावराव नङा। दा 100नि गेजेराव 80%आनो बेखौ मोजां जादों बुंदों। मानोना न'खरा जुदि नागिरोबा सोरबा मानसिखौ बा सोरनिबा जिबनखौ मोजांबो खालामनो हागौ आरो सोरनिबा जिबनखौ
गाज्रिबो खालामनो हागौ दा जुदि बै हिनजावखौ बिदाया बेफोरबायदि खालामालासेनो दावराव दावसि खालामनानै बुग्लिजोबनानै होखारना हरनोबो हागौमोन नाथाय बे खामानिया बै हिनजावनि जिबना धंस जालाङो आरो लोगोसे निजेनि फंबायनि जिबनाबो धंस जालांगौमोन मानोना बेफोरबायदि हौवानो सोर हिनजाव हरबावगोन गतिके जि खालामदो आंनिबा मोजाङानो खालामदो आरो बेफोरबायदिनो जोंनि जि डिसिसनफोरा जानांगौ सानै हयै मोजाङा माखौ मावबा मोजांसिन जागोन बेफोरबायदि डिसिसन लानाया आंनिबा मोजां जादों नोंथांमोननिबा माबायदि जादों बे डिसिसना नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन आरो लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय बिथांमोनाबो मिथिथों जे माबोरै दिनैनि जुगावबो बेफोरबायदि राम लक्ष्मण बायदि बिदा फंबाय दोङो इमान मोजां बिमा बिफा दोङो जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ मोनसे लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों